อะไรที่มาจีไม่เท่ามือgoजा जाजोबखाबाय ना गिदिर राइट मा दिनै फिसा फिसानिया दंखायो जोंहा संखादों दुना सावबाय लोगोफोर ओरैबायदि गोथाव मोनखायोना आं बिनि मोदोमनायखौ ओमफ्राय दा बायदियाव एसे थाम्फै जायो नालाय ओंखायनो आङो दुना सावबाय आरोना गासिबो रुमाव होजोबसै आरो आं एबारावहाय हेलौ लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आङो खमसे खम 13 दिनसो जाखाबाय खोमा आङो भिडिअ आपल'ड होयो आरोना लोगोफोर माने बाबामोन दंफैयोमोन आंनि रुमावहाय माने बेथ' आं सिगांनि भिडिअफ्राव खिन्थाखादोंमोन बाबाया लोमजादों जोंना होननानै ओमफ्राय गेजेर ससेयाव लोमजानाया मोजां जाबायमोन ओमफ्राय दा एसे जाफिनदोंमोन आरोना ओमफ्राय डक्टरनाव चेकआप खालामजाबाय थानो थाखाय माने गामिनिफ्राय फैनो एसे दिगदार जायो नालाय बेनि थाखायनो थाफैदोंमोन आरोना आंनावहाय ओंखायनो आङो लोमजानाय मानसिफोर गोनांआवहाय माने भिडिअ लाबोबाय थानो साननानै आं लाबोनाय जायाखै आरोना ओमफ्राय एसे टाइम स्पेन्ड खालामबाय बेनि थाखायनो लाबोआखै आरोना दा जोङो जुमुजों आंजों बाजाराव थांनो नागिरदों गोजां बोथोर जाबाय नालाय ओंखायनो जोङो सानदों आरो एसे बिदिनो दाउ बेदरफोर हांनानै जानो मानो होननानै रायलायदों आरो जोङो ओमफ्राय खाथिब्लाबो लोगोखौनो माने टाइमखौनो लोगोखौनो मोनलायलाय आरोना दिनै सनिबार नालाय आंना दखान गैयामोन नालाय ओंखायनो दखान गैयैयावबो ओरैबायदि खामानि मावस्रांबाय आङो रुम साफा खालामबाय बिसोरबो थांफिनबाय बाबामोनाबो गामियावहाय लोमजानायाबो एसे थिग जाथ'बाय आरोना दाथ' ओंखाम गोरलैनिबो बोथोर फैबाय नालाय ओंखायनो ओंखाम गोरलैनि एसे माने रेडि खालामहांहैनो होननानै थांबाय आरोना गामियावबो थांद्रायाबाबो जाया नालाय मैगं थाइगं गायनांगौ आरो दा ओमफ्राय आंहाबो गायबाय दा मा होनोमोनलाय सामब्राम दुन्दियाल' गायनो मोन्दों आरोना होमबा जों थांगोननोसै थ'दो खालि जाहांबाय सुखाय मानसिफ्रा नै दखान फाथाव जाबायसो दाना आहा खानायखौ नागारगौ आरो खानानै A few moments later. बेवहाय बाथाम फिसा दङमोन अर हांनो थाखाय बेदर हांनो थाखाय लांफैबाय आरोना जों बेखौ लांसैहाय बिदिनो जायो बिलाय मेरला दङ बिलाय मेरला दं ना गाजोलाव गाजोलाव हाबगोन बोरैबा बन बिलाय आरो बेयाव दंबावो बेथिंबो बन दंबावो हो बरिया बेहायनो बान्दों मा एफा 250 गाहामनि बायनानै गैया जोङो दा हांनायखौ मोनसे मोननैयावनो बे सिङावनो होनोसै नामा बे सिङावनो ना बेखौ बानायनोसै र' एसे रेडि आयौ जाबखोनांगोनसो गैला एखेया बैयाव दं मेरला सिस दङ आयदै बैयाव दंलै आं लायगोन दा माबानोसै दे जलायग्रोनि र' बेखौथ' इथाखौथ' बारा सिन्थाखा मा जलायनायासो प्लास्टिक होग्रोनांगोन ओमफ्राय अरखि बानायनांगोन ना बेखौ माबाग्रोनो र' इजोंनो जागोन बे हो र' बेखौ खालामग्रोनि नैयो आं माबायाव इजोंनो जलायो बिदि माबायाव मा होनो सामफ्राम माबा ज' दुना सावनायाव जाखागोनलै बेयो बेजोंनो ओरै बारसिब्रा नै बेनो बेखौनो जोङो हांनोसै आरोना बेखौ आं आराम अरा फारसेथिं जागासिनो आं बेखौ मेरिनेट खालामना लानोसै आरोना मेरिनेट गां दंलाबायोहाय अरा जोंना फाइनालि जोंबाय बेखौ जों दा अरखि खालामसै आरोना अरखि होनो मोजां जोंबाय अरा मोजां जोंखाबाय बैयो होलाय सिथाव जाहा बेया बैयो लहाया गुजुद्राय जाया बे लहाया ओरै हांसैब्रा आरामसे खस्थ' नांखायासै आरोना दसेनो जोंखादों अरा माने बना माबाखासोमोन नालाय गोरानखासोमोन नालाय अरखि खालामसै बेयाव आराम हांसै ओरै फारसेथिं पियास लाबाय आंहा हिर गोलैयो नालाय बेखायनो नै सुइटार गानलायलायनानै माबाबाय आरोना गगा मोनोहाय दसेनो हा दाउखौ रुबाय जिरायफैथ'दो दसे प्रटेक्सन हनै एबारावहाय हांसै अरखिया जाबाय नालाय नै अरखियाबो रोहो जाथारबायहाय बनानै आराम सान्दुंआव फोरानखानायमोन नालाय ओंखायनो थागौहाय अरखौ फोजोंला
अरखिया जि मोजां जाबाय Wow. इसे साइडआवल' दोनदो माबाखौ बनखौ फोजोबद्रायबाबो दायो माथो मोजांथारलाय इहायनो बेयाव होजि दा इखौ एसे नाथ्र होनसै नै इखौल' नै बे सिगांनिखौल' एसे नाथ्र औ बरिया रोहो-रोहोनो नै जोंना दा बेखौ दोनथायनो दाउआ बिदि मोजां थुबाय दे जाबाय जा मोजां होबाय संख्रि होखाबाय ना संख्रि होखाबाय दहाय मिरायनो थांखादों नालाय जाखाबाय अरा अर सायथावथावनो टाइम पास नैबे नोगोर गोलाव सायथावथिया अबे गोलावथार बे आंनि बwtwrni आयु बियो माबा बेदर बुरजा थुनानैसो माबाग्रा माबायाव होग्रा मा होनोमोनलाय बिदिखौ बैदियाव द्राम औ द्राम नामा द्राम बादियाव मोजां जाबाय ने जाखाबाय अरा जोंखानाय नंला ओरैनो होनानै दोनबाबो खोमा नामाथाय जोंखांनोबो हागौ बेना मेजेमा दा गसरलांबाय थागोन ना बे ना गोजौ द्रेस जाबाय नामा जोंना है जाबाय बिदिनो जाबायना जाबायथ' दा माबाया अरखिया गोमोरलांगोन एसे बनखौबो होनांगोन माबे गोजौ द्रायखौ माखो अरा इनि जोंखांदोआनो नैयो हा ना जाबाय जाबायलै बेनो जाबायना ना ओरै खालामना होनोमोन दे एसे ओरै खालामना होनसै बेखौ ओरै माबानोसै ना एसे गाहाय खालामनि दा आया गुदुंद्राय जागोन र' आयौ माथो हनै जाबोन गाहायद्रायसो जागोनदां जागोन ना जाबायना बरिया एबार जाबाय हांनानै जाना जाथावथाव एसे मोजां जाबाय एसे अरबो जोंनांगौ जायो मोननायालाय माला सोलाबोनो बेयो जानो हाग्राखौ सावबाय आं नै जाबाय बिराद मोजां मोनखाबाय आयै नै गोमो गोजा जाजोबखाबायना कालारा नैखौ ओइथिंनो होनि र' नैबे जराव ना जाबाय गोथाव मोनथारबाय नै सावनांगौ गासिखौबो सावजोबनाय सिफ्लेजोबसै आरामनो एबाराव आङो लगायनोसै हिट जाखाबाय गोजा जालायनाय हा औ हाखादो नै आं बाराद्राय फिसा फिसा खालामला ना औ गिदिर जायोलै नै इखौ दोनथ' बिदि खालामबायमोन आंनो जाबाय बेखौ लगायग्रोनि आं नैखौ लगायदो नों आराम आहाव खोन्थाना न'आवसो बस'खानांगौ गिदिर दोनहाय गिदिर जानांगौलै
गोथाव लासै लासै दोनदो बया बेखौ बिदिनो जानांगौ दा बिदिनो जानांगौ होमबासो बाराद्राय बोफ्लेलाबो जाया रेस्टुरेन्ट बायदि बुलुबोग्रोबाय आरो ना बेवहाय ओमफ्राय आं बाराद्राय बानलुखौ दा होनसै गोथाव जासिगोनलै मोदोमफ्रुलायबाय बाराद्राय फिसा फिसा होला गिदिर गिदिर आइटेमा दिनै फिसा फिसानिया दंखायो जोंहा संखादों फिसा फिसाना दंखायो आइयो लिबुखौ मोनसेल' बुस्थु माबा जाबाय आरो ना लिबुआ मा जानानै बावखो दे आरो जायैयाबो गोबाव जाथारबायना बेफोरबायदि र' एबारावहाय मोनसेबो बुस्थु माबाला बावला जाबाय थानाय जाखासिगोन नालाय संख्रिसो नांगोन आगोथाय संख्रिया आं दहाय लगायनायाव एसे होदोंमोन लासैनोदां साखिनि हाय आं जानोसो लुबैयो साखिनि जानोलै जानायलाय संख्रि नांगोन ना आखाय आंलाय गोथाव जाबाय संख्रि नांखाबाय दा नांबालै ना दे माबादो बानलुखौ जाहरदो माखौ जानोबा न' ओहो दानजाथ' आरो दायो जागोन आंहा आयौ दायो जायो बियो आयौ बोरैबा मोनलाजोब्बायहाय आङो ना बानलुआ खिन्थु बियो बांद्राय आलौआ खोमालै गोरलैखाय माथो मोदोमदों मोदोमदोंना मोदोमनायाथ' मोदोमगोन माबायदिथाय जाबा र' दायो नायनायसै जुदि माबायाबाथाय थुफ्लेना होजागोन गोथांबा ओइ हेलाय अरखि दंखायो लाब्रबनानै अरखौ होजोबसै आलौनाय नङा नामाथाय बानलुआ आलायबावनांसिगोन नामाथाय बानलुखौ नायबावनायलाय नोङो जानाय नायबावलाय मोदोमलायखादों दे लेबुल' सेबनांसिगौमोन होनबानो बेखौ बेसेबां लागौमोन बायबा आयौ 250नि बारोहाय बियो ना 250नि बारगौमोन बियो ना 250 जागौमोनदां नांदोंबो र' बानलुखौ लायनि आङो एसेबाव नांदोंबो जाबाय नै फाइनाल लुगा बिदि जाबाय आरोना हिट सोर लुगैखो खिन्थाहरबानो जाबाय फारसे अर सायनानै आरामसे माबायदि गोथाव गोरा फुरबुलायलायनाय बेखौनो फुबाय अर सायनानै आरामसे बेदरखौबो जाखांबाय ओंखामबो जाखांबाय लोगोफोर मा होनोमोनलाय जोङो ओरैनो माने गोसो जालाबायना जाबाय आरोना सानजोंहाय ओरैनोथ' जोङो बेलासियाव जाखायो नालाय ओंखायनो बुंबाय आरोना दिनैहाय बे बेदरखौनो माने सावनानै जानोसैदां होननानै बुंबाय थाबाय नालाय ओंखायनो माबाबाय आरोना जोङो माने जेबो जाग्रा जाला दिनैहाय बेदरखौनो हांनानै जानोसै नांगौबा बेखौनो खावसे ओंखामजोंबो जानोसै बिदि होनना बुंनायखाय माने जों सानजों माने दहाय थांबाय बाजारावहाय लानानै फैबाय ओमफ्राय ओरैनो सावनानै जाना फैबाय आरोना माने जेरावबो थाङासै नालाय रुमावनो सानजों आरामनो दसे अर सायबाय माबाय जाबाय दा ओंखामबो जाखांबाय जों सानजोंहायनो उन्दुनोसै गुड नाइट बाय बाय